Halo, halo. Bro, ngapain bro? Lapar dance. Hah? Nih, dorong nih. Kamu itu dorong nih. Iya, Gombe. Orang mau ini. Ini saya senang nih, ani kerja. Ini, nih. Tahu nama dia. Mana tadi? Iya sih mana perang? Tahu nama dia. Ini nunggu. Siapa ini? Halo, halo. Ini जानाय लोगो लोगो नोंथांमोना जोंनि बे दैमा लाफानि गेलेग्रा फोथाराव बयबो ज' जाजा फैनानै दिनैनि बे बरायनाय हाबाफारिखौ जाफुंसार होनो थाखाय आं नोंथांमोनखौ खावलायहरनाय जाबाय। मानगोनां दुलाराय रङागुड़ा ओनसोलनि
माबालै मिटिं जागोन दिनै बिब' बिनानाव जोंहा नोंथांमोन MLA फैगोन बेनि थाखायनो जोङो दंफैयो रङापारा समस्तिनि मानगोनां बिधायक सिरोजा कृष्ण कमल तातु बिथांखौ बरायनायनि जि हाबाफारि लानाय जादों बे हाबाफारियाव मानगोनां रायजो राजा एबा बिदा फंबाय बिब' बिनानाव नोंथांमोनखौ बिनि उनाव बे फारिफारियै जोंनिनो हाबाफारिखौ जों दैदेनलांगोन। बेनिखायनो दुलाराय ओनसोलनि मानगोनां रायजो राजा आफाद बिदा फंबाय नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै दिनैनि बे बरायनाय हाबाफारिखौ जाफुंसार होफैनो थाखाय जेरै खावलायहरनाय जाबाय। मानगोनां दुलाराय ओनसोलनि रायजो राजा आफाद बिदा फंबाय बिब' बिनानाव नोंथांमोन दुलाराय ओनसोलनि मानगोनां रायजो राजा आफाद बिदा फंबाय बिब' बिनानाव नोंथांमोन जोङो रङापारा दैमालि आफादनि गेलेग्रा फोथाराव मानगोनां रङापारा समस्तिनि लाबोआखै बिधायक सिरोजा कृष्ण कमल तातु सार बिथांखौ जों बरायनायनि मोनसे हाबाफारि लानाय जादों। बरायनायनि मोनसे हाबाफारि लानाय जादों। बे हाबाफारियाव बे ओनसोलनि मानगोनां मेलेमजिबि रायजो राजा आफाद बिदा फंबाय बिब' बिनानाव नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै दिनैनि जे हाबाफारि बेखौ जाफुंसार होफैनो थाखाय आं गोरै खावलायहरनाय जाबाय। मोनसे फोसावहरनाय जोंनि दिनैनि जि बराय आफादाव बिबान मोननाय मानगोनां सोद्रोमा लोगो नोंथांमोन बेजों लोगोसे भारतीय जनता पार्टीनि मैखोमै गुबुन गुबुन बिबानाव थानाय मानगोनां सोद्रोमा लोगो नोंथांमोना जेरावखि थाया मानो कृष्ण कुमार ताते फैगोन थाबैनो जोंनि बे बेनि थाखायनो लाहार फाहार दिनैनि जि हाबाफारि जागोन बे हाबाफारि जागोन गेलेग्रा फोथाराव फैनानै दिनैनि हाबाफारिखौ जाफुंसार होनायाव मदद खालामगोनखौ आं मिजिंथिहरबाय। जोंनि भारतीय जनता पार्टीनि मानगोनां सोद्रोमा लोगो नोंथांमोना जेरावखि थाया मानो दिनैनि जि बरायनाय हाबाफारि बे हाबाफारिखौ मावनायाव मदद होफैनो थाखाय गोरै खावलायहरनाय जाबाय। दान्दिसेनि उनावनो जोंनि रङापारा ग्राम्य मण्डलनि मानगोनां आफादगिरि मुकुल ताती बिथाङा सफैसिगोन। दा बिथाङा सफैनाय लोगो लोगो दिनैनि जे हाबाफारि फिरफिला बिरहोनाय बेखौ फिरफिला बिरहोनाय हाबाफारिखौ जों लानाय जागोन। बेनिखायनो बे ओनसोलनि जोंनि जनता पार्टीनि बिजेपिनि मावथि सोद्रोमा लोगो नोंथांमोनखौ थाबैनो जोंनि बे गेलेग्रा फोथाराव नुजाथिफैनो थाखाय गोरै खावलायहरनाय जाबाय। পরম সর্দার আমার ভারতীয় জনতা পার্টির সক্রিয় বন্ধুসকল, ভারতীয় জনতা পার্টির সক্রিয় বন্ধুসকল, খন্তেক সময়ৰ পাছতেই আমাৰ ৰঙাপাৰা গ্ৰাম্য মণ্ডলৰ মাননীয় সভাপতি শ্ৰীযুত মুকুল তাঁতী ডাঙৰীয়াদেৱ উপস্থিত হবহি। আজিৰ যি প্ৰথম কাৰ্যসূচী পতাকা উত্তোলন